आंखौ बारलांनायगोनाव सासे खामानिया दम होदोंमोन आंखौ बारानिफ्राय बारा बर'फोरा पुलिसफोरजों मोगा मोगि जाफिननो गोनां जादों खायसेखौ बोगथिंदों भिडिअआ सफैबावबाय गोबांनो आं होनो थांगासिनो दं नोंथांमोननो दा लाइभ फुटेजआ गोबाङा सफैबाय दा थांस्लाबनोबो जोंबो सहैस्लाबला फुल रेकर्ड खालामनो जोंबो हागौमोन जुदि बाव थानायमोनब्ला गोबां फंबायमोना खेबदों खेबनायनि दमबो होदों जाहैदों दा बिनि गेजेरावनो खोथाया जाहैबाय जोंनि माखासे लिडार बेखौ आं होग्रोनि চাওক দেৱৰগাঁও হাগ্ৰামা মহিলাৰ কথাই ক'ব লাগিব আপোনালোকে সেইটোকে ক'ব বিচাৰিছে BPF হিচাপে আজি তাৰিখে একেবাৰে দুৰ্বল কাৰণ তেখেতসকলৰ নেতৃত্ব আপোনালোকে চাওক বিশ্বজিৎ দৈমাৰী BPFৰ এজন মানে সক্ৰিয় শক্তিশালী এজন নেতা আছিলে কেতিয়াবাই বিজেপিত গ'ল আজি UPPLত চন্দন ব্ৰহ্ম প্ৰাক্তন মন্ত্ৰী তিনিবাৰ মন্ত্ৰী BPFৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট আমাৰ দললৈ আহিল খাম্পা বৰগীয়াৰী ফাউণ্ডাৰ তেখেতসকলে ভাইচ প্ৰেছিডেণ্ট আজি रावखौबो मोजांबो गाज्रिबो बुंनो थाङा नोंथांमोननो दिन्थिदोंसो लिडारफोरा गावजों गाव 17 बोसोर दानि गोदाना मा मावदों सिगांना मा मावदों होनलायबाय थाबा जेबो जाला जेबो गैया जाया मोजां मावगोन बे देरहाखागोन रायजो सायख'खागोन मोजां मावनानैसो देखाय बाव गावजों गाव हेबलायबाय थानानै नांलायबाय थानानै आसि थुलायबाय थानानै जेबो गैया मानो होनोब्ला दा गोबाङा सानदों जोंनि गेजेराव बिदि फैगोन बर'ना हायानो गैखाया बारा बिनि गेजेरावबो माबा पावार प्लान्टनो माबानो नाङै माखासे मानिखौहाय खालामफैयोब्ला बेसे लस जोंहा दा बेखौ बयबो मिथिखागौ दा बिनि गेजेरावनो बर' पुलिसफोर दा गोबां थरख' बिथरख' जादों बोस्लिंलायनाय जादों बर' सुबुंफोरजों आइजोफोरनिफ्राय लानानै आइजोफ्रा स्ट्रं रल लानो हायो दे बिदियाव हौवाफ्रा बारा हाया दा बे खेथ्रआवहाय बर' पुलिसफोर थांदों माने पुलिसफोरखौबो दाय होनानै मा लाब ना बैसोरखौ थिनहरदों सोर बिसोरबोथ' सोरखारनि सिङाव थानाय सेलारि जानाय हिसाबै उफाय गैया बिसोर बिथोन होजायोब्ला बिसोरखौ दाय होनानै लाब गैया पुलिसफोरखौ बर'आनो जा गुबुनानो जा दा बेयावहाय बिसोरखौ सोर दैथायहरदों आरो मानो मा सानमारदों नैबे बिराद मेटार खालामो आरो दा फुल भिडिअखौ नायबाव माब्रै जामारदों बै मोनसे चेनेलाव होखाबाय आं नायजोबनो हागोन মই একবার গেছে একজন এলো দুইজন হলো গৈছে তো তা প্রমোটো আহি সমাধান কৰিব লাগে না কিয় না হয় প্রমোট মই কিয় বারবার আগতে যোৱা তেওঁ আহিব দিয়ক আপোনালোকৰ কাৰণটো হ'ব না আলোচনা প্ৰমোটৰ যদি খেবা যোৱা লাগে আৰ কাৰণে যদি কোনো গাড়ী ভাড়া যদি নহয় আমি দিম গাড়ী ভাড়া একবাৰ নহয় দুবাৰ তিনিবাৰ না কৈছে ওটা আজকাল মানুহ ইমান বুৰ্বক নাকি আপনিও বুৰ্বক নহয় ময়ো বুৰ্বক নহয় কোনো ইয়াতে কোনো বুৰ্বক নহয় কেউ কিন্তু আপনি কি কৰিব আপনি কি কৰিব থাক আপনি কি কৰিব তার যে ধ্বংস হ'ব লাগছে আপনি কি কৰিব गामियाव सिआरपिफोरनि माबा दङ बास गंनै दंफैयो नामा ओरै पुलिस फर्स फैजोब्बाय बेयाव गासिबो আমার অভিজ্ঞতা আছে আমার জ্ঞান আছে दुरुंबो सालायदों नै दुरुं दहाय सासे मानसिया आंखौ बारलांनायगोनाव सासे खामानिया दम होदोंमोन आंखौ ओमफ्राय बेयाव भिडिअखौ बानायजोबनो मोनाखै लाइभ होदां बेयावहाय ससे उनावहाय पाब्लिकफोरखौ आयदायाव हमथानानै होनदों दुरुंखौ बारहोया बिसोर सान्दुं गोसायाव माबायदि बेसेबां এইটো আহিলে কি হ'ব নাহিব আপনি সব কিছু একটু জেদ জানে কিন্তু জানার সত্ত্বেও আপনি সরকারের মানুষ হয় তার কারণে আপনি কিন্তু আপনি যদি পাবলিক হতেন আপনিও